खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव आं रमेन बर'। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय खायसे गोनां रादाबफोर। गिबि रादाबाव दङ चिरां जिल्लानि बिजनेस सुबाइजार UPPL राजखान्थि हानजाया सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। थांनाय 28 अक्ट'बर खालाराव बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला हानजा सुरनाय हाबाफारिखौ साइकेल रेलि खालामनो गोनांमोन, नाथाय बेनि सोलाय सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि मावफुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। 19 नं सुबाइजार बियाबाव बे हाबाफारिखौ UPPL राजखान्थि हानजाया मावफुङो। BTR ओनसोलनि सोरखार सोलायनांगौनि थांखिजों UPPL राजखान्थि हानजाया रायजोफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय बे हानजा सुरनायखौ मावफुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव 19 नं सुबाइजार समस्तिनि UPPLनि बिजाथि गुनेश्वर गयारिया बाहागो लायो। बे बुब्लियावनो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव खायसे खोथाखौ मिन्थिनो होदों। बिथाङा बुंथिनाय बादिब्ला UPPL हानजाखौ मोजां राजखान्थि हानजा होननानै BTRनि रायजो राजाफोरा UPPL राजखान्थि हानजायाव आखाइ गोरोबफैदों आरो UPPL राजखान्थि हानजायाव हाबफैदों। बे इलेक्शनाव UPPL मैखोमै बाहागो लादों आरो UPPL नि जिनाखि थांखि आरो आदर्श, बे आदर्शखौ BTC आव थानाय गासै हारि माहारि गासै श्रेणीनि मानसिया UPPL खौ मोनसे मोजां बिकल्प हिसाबै, मोनसे गोथार मोजां राजखान्थि हानजा हिसाबै दिनैहाय सारा BTC नि मानसिफ्रा UPPL आव जगदान जादों। जानो गोनां BTC नि बिसायख'थियाव UPPL खौनो देरहासार खालामनानै BTR सोरखार सालायनायनि मासिखौ UPPL राजखान्थि हानजानि सायावनो दोननो होनना BTR नि रायजो राजाफोरा थि खालामदों होनना बड'लेण्ड खौराङा बुङाखै, गुनेश्वर गयारि बिथाङासो बुंथिदों। आरो बे जगदान जानायजों लोगोसेयैनो UPPL खौ 100% BTC आव देरहासार खालामनानै BTC नि सासननि गादिखौ UPPL आवनो दोननो थाखाय दिनै सारा BTC नि मानसिफ्रा थांखि लानानै दङ। बिथाङा बुंबावोदि बिथांमोननो सोलायनाय नांगौ। सुबाइजार समस्तियाव UPPL नि 100% देरहासारनि फिथाइ दङ होननानैबो बिथाङा बुंथिनो नागिरदों। दा बेनिखायनो जोंनि बे सोलायनायनि जाथ्राया आरम्भ जाबाय जोंनि सुबाइजार समस्तियाव। जोङो दिनैनिफ्राय जागायजेनबाय, गाबोनबो समफोरबो जोंनि बे कन्टिनिउ जोंनि जाथ्राया सोलिबाय थागोन। जोंनि थांखिया उद्देश्य बेल' जे जोंनो सोलायनाय नांगौ, उन्नति नांगौ, शान्ति नांगौ, सम्पति थागोन। दा बेनिखायनो सुबाइजार समस्तियाव जोंनि देरहानायनि जिनेखि बाथ्रा, बे देरहानाया 100% देरहानाय रिजाल्ट दङ। बे थांखिनो बर'ल' नङा, मुसलमान सुबुंफोर, बेंगलि सुबुंफोर, आदिबासि सुबुंफोर, गरखा सुबुंफोर, जेसेबां जनजाति सुबुंफोर दङ गासैबो बाहागो लादों होननानै बिथाङा मिथिनो होदों। खारन बिनि सिद्धान्त, बिनि थांखिखौ बर'ल' नङा, दिनै मुस्लिम भाइफोर, बेंगलि भाइफोर, आदिबासि भाइफोर, गुरखा भाइफोर, जेसेबां जनगोष्ठी दङ दिनै बाहागो लादों। बिथां गयारिया BPF नि हेंथायै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 19 बोसोराव BPF राजखान्थि हानजाया गोजोन थासारि लाबोनो हायाखै होननानैबो बिथाङा बुंथिदों। थांनाय बे 17 बोसोरनि BPF नि जिनेखि BTC नि सासन, बे सासनाव गोजोननायखौ बाद हो आरो बेहाय खुनु दिन BPF आ गोजोन खालामनो हायाखै। हारिनि गेजेराव गावस्रानाय लाबोनायजों लोगोसे गोरिब, गेजेर आरो गोजौ बे मोनथाम थाखोआव फाराग खालामनायानो गोजोन थासारि गैया खालामनायनि जाहोन होननानै बिथाङा बुंथिदों। खारन जातिनि गेजेराव सोखावनाय लाबोदों, हारिनि गेजेराव गोरिब, गेजेर आरो गोजौ थाखोनि बे थाखोआव फाराग खालामनानै बिथांमोना खामानि मावदों। राजहुआ अनुष्ठान, दंग' बान्दो, लामा, नेग्रा, जब कार्ड, बोराय पेन्सन, बुरै पेन्सन, सेल्फ हेल्पनि ग्रेन्ड इन ओइड गासिबावबो बिथांमोना कारापसननि बेहाय लिप्त जानानै दङ। कारापसन जादों। थारमाने बे कारापसनजों लोगोसेनो लोगोनो दुर्नीति, लोगोसे भ्रष्टाचार आरो बिथांमोना अपसासन, बे अपसासननि थाखायनो सारा BTC ओनसोलाव बर'ल' नङा समग्र जातियानो दिनै खुद्रिदों अपसासन आरो दुर्नीतिनि थाखाय।
जिस्नि नं सुबाइजार समष्टिनि खमैबो 2000 सुबुंफोरा बाहागो लायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बिजनेस सुबाइजारनिफ्राय खनिन बसुमतारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबखौ होनो लादों नोंथांमोननि थाखाय। उननि रादाबाव दङ उदालगुरि जिल्लानि खैराबारि बियाब बाथौ गौथुमा 27 अक्ट'बर खालाराव बियाबनि बाथौ थानसालियाव गोथार मंगलबार सानाव बियाबनि बोसोरारि जथुमानि खुंथाय गोरलै जानाय फोरबो खुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। गाहाय आफाद लोगोसे माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि सायाव जर'खा सावराय मेल लानाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबाव दङ 27 नं बावखुंग्रि बियाबाव सोलायनायनि हानजा सरनाय हाबाफारियाव UPPL राजखान्थि हानजायाव आखाइ गोरोबफैनायनि खौरां मोनफैदों। थांनाय 22 अक्ट'बर खालाराव 11 नं बावखुंग्रि बियाबनि औवाबारि प्राइमारि UPPLनि सिङाव थानाय जय भुम तिलापारा LP स्कुलनिफ्राय सोलायनायनि हानजा सरनाय हाबाफारियाव औवाबारि प्राइमारिनि सानै गागि दैदेनगिरि एक्स प्रेसिडेन्ट BPF चक्रमणि ब्रह्म आरो गिरिन ब्रह्म NDAB आरो सासे मनज ब्रह्म थारायबारि दिन्दांपारानि साथाम गोख्रों BPFनि मावथि बिथांमोना UPPL राजखान्थि हानजायाव सोलायनायखौ लुबैनानै आरो BTRनि जौगानायनि थाखाय UPPL राजखान्थि हानजायाव आखाइ गोरोबफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबाव दङ मरिगाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाव मरिगाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव थामथि बर' गोजोन गोरोबथानि सायाव आरो जाफुंसारनायनि सायाव मोनसे गेवलां सावराय मेल खुंनाय जायो। बे मेलखौ सामलायो मरिगाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बकुल चन्द्र ब्रह्म बिथाङा आरो थांखि बेखेवो लेङाइ आफादगिरि बिपुल दैमारि बिथाङा। बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथियो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां, सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारी, थुनलाइयारि नेहाथारि दिनेश ब्रह्म, रांगिरि सरन्जय ब्रह्म, गेलेमु नेहाथारि गणेश चन्द्र बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरदाव बर', लोगो सोलोंथाइ नेहाथारि अबिद नार्जारी आरो लोगो थुनलाइयारि नेहाथारि समित नार्जारी आरो मरिगाव जिल्लानि माखासे दैदेनगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोना नुजाथियो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनसे हारिखौ बुथारनो थाखाय मानसिखौ दानथारजोबोबा हारिया थैया। मानसिया दानथारजोबोबा बिद्रह जागोन, हिउमेन राइट्स कमिसन फैगोन, कर्टआव केस जागोन, बेयाव गण बिद्रह जानानै आरो बिनि अख्रासो जानानै बे हारिया शक्तिशाली जागोन। किन्तु हारिखौ गैया खालामनो थाखाय मा नांगौ? नोंनि हाखौ माने कब्जा खालामबाय, एनक्रोच खालामबाय, नोंनि भाषाखौ गैया खालामबाय, नोंनि मिडियामखौ गैया खालामबाय, नोंनि गाननाय जोमनाय कालचारखौ गैया खालामबाय, नोंनि धोरोमखौ सेरखाय बेरखाय सेदलि बिदलि खालामबाय, समाजनि माने कुनु परिबेश गैलिया, बिनि उनाव जाथि होननानै नों मा अस्तित्व लाबावगोन? नों गावखौनो माबायदि सिनायथि होगोन? माने आइ एम बड' नङा होमबा? आङो गावखौनो माबायदि परिचय होगोन? दा बे मरिगावनिफ्राय सुमिन मुसाहारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेखिनियावनो नोंथांमोननि थाखाय मोनसे ब्रेकिं निउज दं आरो बे ब्रेकिं निउजआनो जाहैबाय बजरंग हानजाखौ हांखद नबकुमार सरनियाया हुमखि होदों। BTCआव गोजोन गोरोबलायनायखौ जोखोम खालामोब्ला सहायनाय जानाय नङा होननानैबो बिथाङा बुंथिदों। बिथाङा बुंथिबावो जोङो AK-47 लानानै दावहा नांनो जोङो थियारि दङ। तिनिसुकियानि बजरंग दोलोनि बे मावफारिया आसामनि हारिमुनि बायजो होननानैबो बिथाङा बुंथिदों। बेनि थाखाय खुंथाय गोहो थानायखौ बिथाङा दाय जाबसिनदों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि राजखान्थियारि रादाब होनो लादों नोंथांमोननि थाखाय। थांनाय 27 अक्ट'बर खालाराव 20 नं कक्लाबारि समष्टिनि सिङाव थानाय हायना बाजाराव UPPL दोलोनि बिसायख'थियारि सांग्रांथि मेल लानाय जायो। बे सांग्रांथि मेलाव NDABPनि बारग' आफादगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा नुजाथियो आरो नुजाथिनानै बिथाङा बिबुंथि लाखियो। UPPL दोलोनि बे बिसायख'थियारि सांग्रांथि मेलाव सुबुं थुबुरथिया सोलायनायनि मोनसे इसाराखौ नुनो मोननाय जादों आरो बे मेलावनो BTRनि सासे सागानगिरि NDABPनि बारग' आफादगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा नुजाथि होयो। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। फ्रान्सनि हेंथायै बांलादेशआव बेबायदि गिथाव बाथाव मोनसे हेंथा हाबाफारि सामलायनाय जादों आरो बे हेंथा हाबाफारिखौ सामलायनाय जायो। फ्रान्स हादराव बावैसो हजरत मोहम्मदनि मोनसे कार्टुनखौ फोसावनाय जादोंमोन। बे कार्टुनखौ लानानैनो बांलादेशनि सुबुंफोरा फ्रान्सनि हेंथायै बेबायदि जावरिखांनाय बेबायदि हेंथा हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों।
डेस्क रिपोर्ट बडोलेण्ड खौरां दानिया सम सफैबाय बडोलेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानानै बडोलेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।